गितानजुलि दाबो जाया नामाब्रा फैद' जाबाय थांगौ। मानोथो सानफ्रामबो लेटल' खालामो नोंलाय? देलायनायानो थाब जायाबा आंना। मानोथो एथ' देलायनांगौ जाखो? देलायाबा जायो नामा? जों हिनजावफोरखौ देलायाबा मोजां नुवा। जाबाय थौदो, स्कुल टाइमाबो जाथारबाय। नों दिनै सानखान्थि सार फोरोंनायखौ बुजिदों? आं जेबोखौनो बुजियाखै। नोंलाय? गैया, आंबो जेबोखौनो बुजियाखै। ओमफ्राय नोंसा मामि बाबानि खबरा बोरै? दङ मोजाङैनो, आफा आनान गसाइनि अननायाव बयबो। नोंसालाय? दङ जोंहाबो बयबो मोजाङैनो। ओमफ्राय बिबेक, आङो जा ओंखाम उखैनाय मोनबायमोन, थांसै खोमा नोंदां। थौदो होमबालाय। थौ। गितानजुलि, बुंलायनो आंखौ हाखु दाखु लिंना लाबोनायनि जाहोना मा? बिबेक, जोंहा गाबोन दिल्लीयाव थांसै। मानो थांनो नों? आलासि जाहैनो ना बेरायहैनो? नङा बिबेक, जोंहा बाबानि साख्रिया ट्रेन्सफार जानायलाय गोसो गैयाबाबो थांनांसिगोन। नाथाय गिता, नोंनि अनगा आं बोरै थांना थागोन? आंबो गोसो गैयामोन नोंखौ गारना थांनो, नाथाय मा खालामनो, बाबानि थाखाय थांनांसिगोन। नाथाय नों गोजानाव थांनानै आंनि अननायखौ बावगारहैयाथ'? आं नोंखौ बोरै बावगारनो हानो? आंथ' जेब्ला आंनि फरायनाय जोबगोन अब्लानो नोंजोंनो जुलि जाखागोन ना। नंगौ? नै नोंनि खर' दांना खोथा होदों आं नोंजों सानसेब्लाबो जुलि जागोन। जेब्ला गितानजुलिया आंनि सेराव फैगोन ना, अब्ला आं बिनो बारसे बिबार लानानै ओरैबायदि होगोन ना, र' खालामनायनां। गितानजुलि, नों आंखौ एसेबो गोसोखाङा नामा? होद, बिदिबाथ' जानाय नङालै। खालामफिनसैलां। गितानजुलि, नोंखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनना नैबे बारसे बिबारखौ होनाय जाबाय। जायाखै, बेथ' दहायनिफ्राय जासिनथारासैसो। र' खनसे ट्राइ खालामबावना। माथो जाया जाबाय थाथारखोब्रा। गितानजुलि, नोंखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनै लोगो मोनना आंनि गोसोआ बुहुत हेपि मोनदों। I love you गितानजुलि, I love you। बिथ' बिबेकसो, बेवहाय हारसिं। र' खाथियाव थांनां। आया, हारसिं मा खालामनाय जादों बियो? ओइ फाग्ला, मा खालामनाय जादों बियो? होद, मानो नांगौब्रा नोंलाय? नों गितानजुलिनि खोथाखौ सानै एक्टिं खालामाखै नङा होमबा? औ, नाथाय बियो माब्ला फैगोनथाय? हाय माइजान। उन्दै समनि समाय, देरना लानाय समाय, अनेक फाराग थायो बिबेक। जानांगौ गितानजुलिया नोंनि रादायखौ सेफायबाय, बेखायनो नों बिनि गोजानाव थानाया मोजांसै नामा? ओइ दैख्रं, मा बुंदों नोंलाय? समायखौ ओरैनो आंनि खर'आव दांनानै लायाखै दैख्रं। गितानजुलिया आंजों सानसेब्लाबो जुलि जागोन। उन्दै समाव नोंनो रादाय होना गालांबाय, बेखौनो नों गोसोआव लाना दासिमबो दं जे? नाय बिबेक, सिख्लाफोरनि गोसोब्लानो फाथोसिनाफोर बायदि थेमथुम बायो। थिग बिदिनो थाखा फैसा गारि गुरा नुब्ला गोजावो आरो। बास दैख्रं, आरोबाव दा बुंसै। समाव बेफोरो जायोबो जायाबो, बाट आंनि लाइफआव आं बेफोरखौ जाया होननानै सानो। अके, नायनोसै बबेनि दैया
बबेजों बोहैलाङो उनाव उनदा सहायनाङाबानो जाबाय। आदसा बेफोरखौ बाद होदो, नोंनि नटबुकखौसो नांथ'गौमोन आंनो। अ थ' बिदिब्ला न'सिम। थ' ओइ दैख्लं मानो खारबोदों आरो मा जादों नोंहा? फैबायलै बिबेक, फैबाय। ओइ फाग्ला सोर फैखो? मा फैबाय जाबाय थाखो? ना आंनि गितानजलियासो फैबाय नामा? औ गितानजलिया फैबायथ'। हो? नोंमारगौना दैख्लं? थारैनो गितानजलिया फैफिनमारबाय? औ फैबाय बिबेक, नाथाय जेबो नाथाय गैया। दा बियो बहा दं दैख्लं? नोंसोर सानैजों उन्दै समनि बै जिरायग्रा दैमा सेरावनो दं। नुदोंना दैख्लं? आं बुंखादोंमोन ना नोंखौ गितानजलिया आंखौ सानसेबाबो नागिरना फैफिनगोन होननानै। होद नोंहा फैबाय थादोलै आंहा थांगोनसै। ओइ फैबाय थालै नोंहा दा फैबाय था। आयै बिबेकआदि गितानजलिनि थाखाय एथ' फाग्ला, नाथाय गितानजलियादि बयफ्रेन्ड दंखायो। बिबेकआ दा मा जानांगौ जाखो? बुंनो सानबाय, नाथाय बुंनो खाबुखौनो होआसै। है गितानजलि खबरा मोजांना बिबेक? औ मोजां। नोंहालाय? आंहाबो मोजाङानो। गितानजलि आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायोमोन जे नों सानसेब्लाबो आंनि सेराव फैफिनगोन होननानै। बिनिखायनो आं दिनैसिमबो रावबो गुबुन सिख्लाखौ मोजां मोनफेराखै। अ नंगौ नामा? अ आं बावदोंसो, हरलाय लाइजामखौ। ना बे आंनि जानो गोनां हासबेन्ड, आइ मिन जानो गोनां हौवा। मा? नोंनि जानो गोनां हौवा? औ बे आंनि जानो गोनां हौवा। बे आंनि जुलिनि गांसे लाइजाम। आसा खालामो आंनि गोथार जुलियाव फैथारगोन होनना। नाथाय गितानजलि नोंथ' आंनि अनगा रावजोंबो जुलि जाया होनना आंनो रादाय होदोंमोन। दिनै मा बेफोरो? हारे बाबा, उन्दैयाव फंसे खोथा बुंबाय, बेखौनो दासिमबो गोसोआव लाना दं नोङो? औ गोसोआव दं, आरो आं बे बाथ्राखौनो गोसोआव लाना थाबाय थागोन। नों फाग्ला जाबाय नामा? बे सोखो मोखो मुलुगाव आंखौल' मानो हास्थायदों? बे सोंनायनि फिननायखौ नों आंनाव मानो सोंदों? नोंनि हासबेन्डनाव सों। जाय एसे सैथो गोसोजों मोजां मोनो आरो हास्थायो, बेसो बेनि दुखुखौ मिथिगौ। नों मा मिथिनो? आरो नों मा बुंदोंमोन आंखौ? आंजों सानसेब्लाबो जुलि जागोन होननानै। जाबाय जानानै थांबाय बिबेक, आरो आं उन्दै समनि खोथाखौ लानानै बेफोरबायदि रायलायबाय थानो गोसो गैला। जेबो गाज्रि मोननाङा नोंथां, थाथ'दो नोंथां। थांना
दासान्दियावबो थैनाय बायदिसो जाना थानांबाय आं नोंनि थाखाय। ओइ बिबेक, आं नोंखौ बुंखादोंमोन ना गितानजलिखौ हास्थायनायाव दुखु दाहासो सहायनांगोन होननानै। नों आंनि बुंनाय रावखौनो लायासैबा। मेगन बेस्रां जानजिसे बिखा फाग्ला खालामबाय बिखौ। आं बिखौ बेसेबा गोबावनिफ्राय नायनो होननानै दिनैसो नुबाय निख्रं। सिरियासलि ब्र'? येस ब्र', नाथाय बियो गुबुनजोंसो हाबा जासिगोन। गुफुर गस्लायावसो फसन्थ बेरोलै ब्र', गोसोम गस्लायाव बेरब्लाबो नुवा, मैला नांब्लाबो नुवा। थिग बिदिनो माहाजोननि फिसाजोआ माहाजोन नङाबा बहा लानो। बेखायनो जोंबायदि गोरिबालाय हास्थायब्लामालाय बहा मोननोलै। निख्रं, मोजां मोननाया जेबो धोनि गोरिबजों ओंथि गैयालै। जायसो थार गोसोजों मोजां मोनदों बेसो बेनि दुखुखौ मिथिगौ। आरो गितानजलिया आंनो गावनि जुलिनि लाइजामसो होबावदों। ओइ बिबेक, गोसोखौ हमथालै, समजों लोगोसे गासिबो थिग जालांगोन। मा खालामनो फैबावदों नों बेयावलाय? आरो आंखौ जुलिनि थाखाय खनसे लेंनो फैबावदों? बिबेक, खोथाया नों साननाय बायदि नङा। मा नङा? जा बुंनांगौ, जा नुनांगौ दाखालि गितानजलियानो बुंखाजोब्बाय। आरो आं बे बाथ्राखौ जावले जावले बुंफिनबाय थानो गोसो गैया। बिबेक, नोंखौ गितानजलिया थार गोसोजों मोजां मोनोथ'। What? दाखालिसो गितानजलिजों नोंसोर सानैनि जुलिनि आंनो कार्ड होफैबाय आरो दिनैसो गितानजलिया आंखौ मोजां मोनो होनना बुंदों। नोंगौ बिबेक, गितानजलिया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो। नोंनि गोसोखौ हमनो थाखाय जों बेफोरबायदि फावथिनांगौ गेलेनांगौ गोनां जादों। आरो मा फावथिना जालायखो? खोनासं बिबेक, बुं गितानजलि, आंखौ लिंहरनायनि जाहोना मामोन? आं नोंखौ जेबो गिदिर खामानिनि थाखाय लिंहराखै। आं नोंखौ मोनसे फिसा खामानिनि थाखायसो लिंहरदोंमोन। माबायदि खामानि बेलाय? देलाय बुंलाय। खामानियाथ' बारा गिदिर नङा। आंनि बयफ्रेन्डनि सिगाङाव जों सानैजों मोजां मोनलायनानै फावथिना दिन्थिनांगौ। नाथाय मानो? आरो नोंनि बयफ्रेन्डा सोर? आं नोंनो बेफोरखौ उनाव फारि फारि खोन्थाजोबसिगोन। बुं नों आं बुंनाय खामानियाव राजि दंना गैया? जागोन दे, नों बुंनाय खामानियाव आं राजि दं। आरो जों सानैनि बे जुलिनि कार्ड होफैनायाव जेबो लिरनाय गैयामोन।
आं गितानजलिखौ दा बहा लोगो मोनगोन? ओजों नाहरलाय। आंहालाय बिखा गैला खुगायाव